फ्रेंड्स गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय 2024 मायथाइया दिनै जोबथि समाव दङ 2024 मायथाइया बारनानै थांबाय दा फैसिगोन 2025 मायथाइ आरो बे 2025 मायथाइयाव आंनिफ्राय आं सासे इउटिउबार हिसाबै नोंथांमोनखौ बयखौबो इसोरनियाव नोंथांमोननि थाखाय आरज गाबगोन जे नोंथांमोना अरायबो देरहासार जानो हाथों अरायबो खैफोद आफोद दुखु दाहानिफ्राय बारग'नो हाथों बेराम आजारनिफ्राय बारग'नो हाथों बेखौनो अरायबो इसोरनाव आरज गाबगोन आरो नोंथांमोननि फारसे आंनिफ्राय मोनसे स्पेशल थेंक्स होनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों जे नोंथांमोना आंखौ दिनैसिम आंनि भिडिअफोरखौ मोजां मोननानै बेसिम लाबोबाय बे अबस्थासिम लाबोबाय बेनि थाखाय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय स' दिनै नोंथांमोना आंखौ जोबोर माने जिर'निफ्राय लाबोयै लाबोयै दिनै 40,000 प्लास साबस्क्राइबार सफैबाय आरो बेसिम सफैनानै एसे एला गरसे गरनै आरजिनायावबो नोंथांमोना आंखौ मदद खालामबाय बिनि थाखाय नोंथांमोननि फारसे फिन आरोबाव रोजा रोजा साबायखर थाबाय स' नोंथांमोनखौ आं बुंगोन आंनि बे कन्टेन्टफोरखौ नायनानै नोंथांमोना बेसेबां मुलाम्फा जादों जाया बेखौथ' आं मिथिया नाथाय आं बेखौसो बुंगोन जे नोंथांमोना आंनि बे मोजांबाबो गाज्रिबाबो कन्टेन्टखौ नायनो थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ होनानै माने गावनि समखौ खहा खालामनानैबाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननि फारसे रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोर 2025 मायथाइया नोंथांनि थाखाय जोबोर मुलाम्फा लाबोनानै होफैथों 2025 मायथाइयाव नोंथांनि न'खराव जुदि सोरबाफोर उन्दै फंबाय बिनानावमोना जुदि हायार सेकेन्डारि एग्जाम बा HSLC 2024 मायथाइ डेट मिन्स 2025 होगोन बेखौ जायफोरा लिरगोन बिथांमोननि फारसे इसोरा जेन मोजां बोर सारस्रिहरथों दिनै 2025 मायथाइनि जागायजेननायनि सिगांनो आं नोंथांमोनखौ बे बाथ्राखौ बुंगोन स्पेसियेलि जायफोर फरायसाफोरा HSLC डेट मिन्स मेट्रिक एग्जाम लिरनो थांगासिनो दङ बिथांमोननि फारसे आंनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जे नोंथांमोना फैगौ जि एग्जाम बे एग्जामा जिहेतु एसे डिफरेन्ट टाइपै जागोन कुइसन पेटार्नफोरा एसे सोलाय सोल' जादों बिनिखायनो 45 दिन दंबावो दिनैनिफ्राय हमनानै दिनै 31 डिसेम्बर 2024 मायथाइ जुदि दिनैनिफ्राय हमोबा माने दिनैखौ गारनानै हमोबाबो 45 डेज फ्राम दङ होनना हमबाय आङो स' बै 45 डेजआव नोंथांमोना थांनाय समफोराव जानो हागौ गोबां माने बेबायदि समखौ हगारदोंमोन बा माबा मोनसे जाहोनाव समा ओरैनो थांगारदोंमोन नाथाय बे गोदान बोसोराव नोंथांमोना ओरैबायदि मोनसे थांखि सुजु ओरैबायदि मोनसे डिटारमिनेसन गोसोआव समायखिरा ला जे आं दिनैनिफ्राय गोख्रोङै नाजागोन आरो आं स्टेन्ड डिस्टिंक्सन बेबायदि खालामनो नाजाथारगोन 90% 85%नि सिङाव गैया आरो सायाव बेबायदि जेन नाजायो बेखौनो अरायबो बिनि थाखाय गोख्रोङै हार्ड लेबार खालामो स्मार्ट लेबार खालामो माने स्मार्ट हार्डवर्क जायखौनो बेबायदि जेन खालामो कुइसन पेटार्ना जिहेतु डिफरेन्ट स्टाइलनि जागोन बिनिखायनो नोंथांमोननि फरायनायाबो एसे डिफरेन्ट रोखोमनि जानाया मोजां जिहेतु MCQ माल्टिपल चइस कुइसन 45टा फैगोन मोनब्रैसो साबजेक्टआव बे जाहैबाय मा ससियेल साइन्स समाज बिगियान होनना बुङो आरो सानखान्थि मेथ्स आरो जेनेरेल साइन्स बा गोरलै बिगियान बा बिगियान आरो मोनसेया जाहैबाय इंराजि बे साबजेक्टफोराव जिहेतु मा जागोन OMR फैगोन 45 मार्क्सनि बै OMRआव जिहेतु अपसनेल कुइसनखौ नायनानै एन्सारखौ होनांगोन नोंथांमोना बिनिखायनो बे OMRखौ जिहेतु सेबेया गावनो फोसावदों एसे गोरा जागोन एसे माने खायसे कुइसना बहुत हार्डबो जानो हागौ आरो खायसे ओरैबायदि इजिबो जानो हागौ नाथाय एसे बुजिनायाव कनसेप्ट क्लियार नङियाव बैखौ बहुत हार्ड मोननो हागौ बेबायदि जानो हागौ कनफिउजन डाउट हागोनखौबो हाया हायाखौबो हागोन बेबायदि डाउटफुल टाइपनि कुइसन बहुत नुनो हागौ माने गोरा कुइसन माखौ होनो लोगोफोर जायफोर कुइसनखौ जोङो डाउट जायोना बै कुइसनखौनो गोब्राब होनाय जायोना सरासनस्रायै बाखिथ' गासैबो बिजाबनिनो जागोन इसोरा माब्लाबाबो नोंथांखौ जायफोरा हार्ड लेबार खालामो स्मार्ट हार्डवर्क खालामो बिसोरखौ इसोरा माब्लाबाबो मेगन नुयै खालामा लोगोफोर बिनिखायनो बे 45 सानाव नोंथांमोना ओरैबायदि थांखि सुजु जेन जायखिजाया टाइपनि सोंथि फैयोबाबो जेसेबां गोब्राबानो जाया मानो बेखौ आं हाथारगोन बिनि थाखाय
सरासनस्रायै जायफोरा मेट्रिक लिरगोन बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना दिनैनिफ्राय फरायनाय टाइमखौ बांहो दिनैनिफ्राय नोंथांमोना मा खालाम जे जायखिजाया कुइसनखौनो बुजिनो ट्राय खालाम जिहेतु बे जि मेट्रिक एग्जाम फैबाय दङ बे एग्जामा सरासनस्रायै मा आन्डारस्टेन्डिं बेस जागोन बुजिनायनि सायाव जागोन जायफोरा A to Z बिजाबखौ लाइन बाय लाइन फरायनानै नायदों मोनफ्रोम सोंथि फैथावना सेन्टेन्सखौबो जायफोरा गुरुत्त होनानै फरायदों बिथांमोननि थाखाय बे कुइसना जेबो गोब्राब जानाय नङा सानखान्थि आयदानि बेलायाव जायफोर फरायसाफोरा मावदिन्थिनिफ्राय लानानै जेसेबां माने आगु बाथ्रायाव जेसेबां फर्मुलानि सोमोन्दै कनसेप्टनि सोमोन्दै लिरनायदों आरो सोंथियाव थानाय कुइसनखौथ' नायदोंआनो बेजों लोगोसे सुंदोबखौबो लाफानानै गासैखौबो फर्मुला कनसेप्टनि सायाव जि एक्सप्लेनेसन बेफोरखौ जायफोरा नायजोबदों जायफोरा गावबो कुइसन क्रिएट खालामनानै फरायदों जायफोरा MCQनि सायाव माल्टिपल चॉइस कुइसननि सायाव गोबां चर्चा खालामदों गोबां स्टाडि खालामदों गोबां क्रिएट खालामनानै बेबायदि फरायदों बिथांमोना थारैनो देरहासार जागोन बेनिखायनो जायफोरा बेबायदि खालामाखै दाबो 45 डेज दङ बिथांमोना बेखौ खालामनांगौ आरो खालामनानै गावनि फरायनायखौ इमप्रुभ खालामनांगौ सेबाया जेसेबां गोरा सोंथि दाना मानो बे कुइसनखौ नोंथांमोना क्रेक खालामनो हागोन बेखौ फेजेननो हागोन नोंथांमोना बेखौ सक्सेसफुली एटेम्प्ट खालामनो हागोन जुदि नोंथाङा गोख्रोङै हार्ड लेबार खालामोबा आरोबाव लोगोफोर जिहेतु एग्जामा मोननै टाइपै जागोन नालाय बेवहाय टाइमाबो राननाय थागोन बेनिखायनो बै फार्स्टनि 45टा जि कुइसन MCQ माल्टिपल चॉइस कुइसन जेराव OMR आव नोंथांमोना डार्केनिं खालामनांगोन बेबायदि गल बे कुइसननि थाखाय मोनसे फिक्स टाइम होनाय थागोन बे टाइमा बेसेबां जागोन आं दासिम मिथियाखै आइडिया गैया निश्चय 1 घन्टा जानो हागौ बा 1.5 घन्टा जानो हागौ कुछ भी 1 घन्टा जायोबाथ' बहुत हार्ड जागोन बेनिखायनो 1 घन्टायावनो नोंथांमोना बेखौ खालामनांनो हायो बेनि थाखायनो नोंथांमोना जेन प्रेक्टिस खालामखायो दानिफ्रायनो जुदि नोंथाङा गोब्राब प्रेक्टिस खालामाबा एग्जाम हलाव थांनानै नोंथाङा आन्दायनोबो हागौ आरो OMR खालामनायाव नोंथाङा गोरोन्थि खालामनांगौ बेनिखायनो नोंथांमोना गेजेर गेजेर OMRनि प्रेक्टिसखौबो खालामलांखादो मोनसे OMR बानायना लानानै गावनो साफायना लानानै दिहुननानै प्रिन्ट आउट दिहुननानै बेबायदि नोंथांमोना प्रेक्टिस खालामनायाबो दरकार आं बेबायदि बुंगोन खारन 1 घन्टायाव नोंथांमोना बेखौ हाथारनांगोन मैथमेटिक्सनि बेलायाव बे बहुत प्रब्लेम जानो हागौ बेनिखायनो मेथ्सखौ नोंथाङा सक्सेसफुली OMRखौ कमप्लिट खालामनो थाखाय प्रेक्टिसा मास्ट बि जाथारनांगोन नङाबा नोंथहा प्रब्लेम जानो हागौ लोगोफोर स' जायफोर फरायसाफोरा मेट्रिक एग्जाम लिरगोन बिथांमोननि थाखाय आं स्पेसियेलि बे बाथ्रा बुंदों नोंथांमोना लाइटलि दाला पिक्सार बेस्ड कुइसन जानो हागौ पिक्सार बेस्ड कुइसन जानो हागौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों जे सेबाया मोनसे गाइडलाइन हरदों बे गाइडलाइन बादियै मा टाइपनि कुइसन जानो हागौ बेयो इंराजिजों दङ नाथाय थेवब्लाबो नोंथांमोना मडेलखौ बुजिगोन बे पिक्सारफोरखौ नुनानै नोंथांमोना थारैनो हमनो हादों बे पिक्साराव नोंथांमोना नुदों कुइसननि डिजाइना मा जागोन बेनिफ्राय नोंथांमोना आइडिया खालाम नोंथांमोननि फोरोंगिरिजों सावराय जे कुइसननि मडेला बेबायदि जानो हागौ बेबायदि कुइसन जायोबा बुजिनायाव माबायदि प्रब्लेम जानो हागौ बे इंराजिजों दङ नाथाय नोंथांमोननि टिचारजों नोंथांमोना जुदि सावरायबा बेखौ बर'जों बिथांमोना बुजायनो हागोन दिनै नोंथांमोना बेखौ A to Z बुजायनानै आंनि आखायाव सम गैया बा नोंथांनि आखायावबो सम गैया नाथाय नोंथांमोना बेनिफ्राय मोनसे आभास मोननो हागौ जे नोंथांमोना मा फरायनांगोन स' चेप्टाराव थानाय मोनफ्रोम लाइन बाय लाइन सेन्टेन्सआबो मा जानो हागौ MCQ आव फैनो हागौ लोगोफोर आरो फरायसा नोंथांमोन बिनिखायनो ओरैबायदि मोनसे सेन्टेन्स जाय कुइसन जाथावना जायखौ MCQ होथावना जाय सेन्टेन्सखौ स्टेटमेन्ट कुइसन बानायथावना माने स्टेटमेन्ट बिबुंथिबो कुइसन फैगोन माने बिबुंथि होगोन मोननैबा मोनथाम आरो बै बिबुंथिया बबेबा कारेक्ट थागोन बबेबा इनकारेक्ट थागोन आरो बबेबा मोनसे बिबुंथिया गुबुन मोनसे बिबुंथिनि मा जानो हागौ एक्सप्लेनेसन जानो हागौ बेनिखायनो बेबायदि टाइपनि कुइसन जागोन बिनि सिङावसो मा थागोन एन्सारा थागोन ABCD थागोन अपसना थागोन स' बेबायदि टाइपनि कुइसन जागोन आरो पिक्सार बेस्ड कुइसन जागोन पिक्सारखौ नोंथांखौ सोंगोन जे बेयो मा बुजायदो बा बे पिक्सारनि सायाव माबा मोनसे कुइसन बानायना होगोन मोनब्रै अपसन होगोन आरो बेबायदि पिक्सार बेस्ड कुइसना साइन्स मेथ्सआवथ' जागोनानो बे कुइसना ससियेल साइन्सआवबो जानो हागौ आरो इंराजिनि बेलायावबो जानो हागौ लोगोफोर ग्रामारनि बेलायावबो जानो हागौ बे लोगोफोर स' कुछ भी हो सकता है स' पिक्सार बेसआथ' मोनसे डिजाइन जाबाय बिनि अनगायैबो लेयार बाय लेयार कुइसन जानो हागौ जे मोननै लेयाराव जानो हागौ कुइसना मोनथाम लेयाराव जानो हागौ कुइसना जायखौ जों कम्पिटिटिभ एग्जामफोरावसो मोनो लोगोफोर बेबायदि जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना स्क्रिन नुनानै थारैनो बुजिदों आं मा बाथ्रा बुंनो नाजादों स' गोदान बोसोराव नोंथांमोना बेखौनो खिन्थाबाय नोंथांमोना जेसेबां हायो बेबायदि स्टाइलाव फराय A to Z बिजाबखौ फराय आरोबाव नोंथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन जेसेबां नट्स मडेल साजेसन जेसेबांखिनि दङमोन ना बैफोर गासैबो नट्स बा बानायनाय जि कपि
बैफोर गासैबो लं कुइसनावसो एफा एनै सापर्ट जासिगोन बे बाराव जायफोर फरायसाफोरा कनसेप्टआ क्लियार नङा जायफोर फरायसाफोरनि मेमरियाव फुल गुबै बाथ्राया जमा जानानै गैयाना बै फरायसाफोरा मा जागोन MCQ खौ सल्भ खालामनायाव बहुत प्रब्लेम जागोन बे बाराव खारन मोनबो बेबायदि नट्स कपि खालामनाया मा एक्जाक्ट माने गोलैनाय नङा आरो एसे मा जागोन सब मिक्स आप जाजोबगोन गलाय मोन्देर जाजोबगोन बेनिखायनो गलाय मोन्देर कुइसननि एन्सार होनो थाखाय मोनसेल' गेदेर हाथियारा जाबाय नोंथाङा A to Z बार बार नोंथांनि टेक्स्ट बुकखौ फरायनानै फोजोब आरो मोनफ्रोम लाइन बाय लाइन सेन्टेन्सखौ नोंथाङा नटआव मा लिरनानै ला बा हायोबा कुइसन बानायनानै बेखौ लिरनानै ला अब्लानिया नोंथांमोना मा जागोन बहुत हेल्प जागोन जुदि साइन्सनि बेलायाव बुंबा आं एज ए साइन्स टिचार आं बे बाथ्रा बुंगोन जुदि नोंथाङा MCQ 1000 सो बानायना लानो हायोबा 16टा चेप्टारनि अब्लानो नोंथाङा बहुत हेल्प जागोन आरो बै MCQ आ मा जागोन गोब्राब रोखोमै जानांगोन आगोलनि बायदि इजि मडेलावबा जानाय नङा आगोलनि इजि मडेलनि कुइसनखौ नोंथाङा दानि मडेलाव नायनांगोन नोंथांमोना बेखौ बुंगोन सेबाया मोनसे गाइडलाइन हरखादो बे गाइडलाइनखौ नोंथांमोना जेरै हायो हासिल खालाम फोरोंगिरिनिफ्राय बिनानै ला साइन्स मेथ्स इंराजिनिखौथ' आं नुवाखै नाथाय आं साइन्स आरो मेथ्सनिखौ आं नुदों आंनि फरायसालियाव आं जिहेतु नुदों बेखौ आं गावबो इउज खालामो फरायसाफोरनो बैफोरखौ नोंथांमोना खनसे नायनाया दरकार फोरोंगिरिफोरा बेखौ नायनानै फरायसाफोरनि खिन्थानाया जोबोरैनो दरकार लोगोफोर स' फरायसा नोंथांमोना सेबाया फोसावनाय जि गाइडलाइनखा फोसावखादों सेबाया जे थांनाय बोसोरनियाथ' पिक्सारा माने इजिमोन माने थांनाय बोसोरनिया जास्ट ट्रेलारमोन पिक्सार तो अभी बाकी है स' एबारनि पिक्सारा मा जानो हागौ सेबाया माने बहुत सिगांनो फोसावखानानै दोनदों नाथाय फरायसालि जानो हागौ फोरोंगिरिफोरा बेखौ खिन्थायाखै नाथाय नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांनि न'खराव जुदि बेबायदि फरायसा दंबा बै गाइडलाइनखौ जायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदों बेखौ फरायसाफोरनो इसेबाबो सावरायनाया दरकार फोरोंगिरि नोंथांमोनाबो आरो न'खरनि बिमा बिफायाबो बेखौ जोथोन लानाया दरकार नङाबा फरायसाफोरा हाबाबो मा जानो हागौ टेनसन जानो हागौ एग्जाम हलाव जुदि बाङायबो बिनि आइडियाखौनो मोनाखैबा खोनाफेराखैनोबा बै फरायसायाथ' थांनानै फाग्लाबो जानो हागोन ना मा कुइसन फैखो बियो बेबायदिथ' कुइसन बिजाबाव गैया आउट अफ बुक आउट अफ कन्टेक्स्ट बेबायदि नांजोबगोन आरो कुइसनखौ बिजाबनिफ्राय फैयाखै बेबायदि नांजोबगोन नाथाय लोगोफोर एसेबां थोंजों जानाय नङा सब खेंख्रेंख्रि जाजोबगोन स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गासैबो आलो गोजोनै संसार जानो हाथों फरायसाया फरायनो हाथों साख्रि मावग्राया मोजाङै साख्रि मावलांनो हाथों समाज सिबियारिया समाजखौ मोजाङै समाजखौ सिबिलांनो हाथों गेदेमाफोरा मोजाङै मिटिं दावथिं खालामनानै बिथांमोना बयजोंबो अनजानाय बाथ्रा बुंनो हाथों समाजखौ फोसाबनानै गोख्रों लेभेलाव लांनो हाथों जायफोरा माने साख्रि मावो साख्रिखौबो मोजाङै मावलांनो हाथों समाजनि मोजांनि थाखाय जायफोरा लिडार मोजाङै लिडारशिप खालामलांनो हाथों बेखौनो अरायबो आं आरज गाबबाय आफा अबंलावरि इसोरनियाव आरो फिन नोंथांमोननो 2025 मायथाइनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिनानै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय।